Mandi मा दङ दै सिङाव मा दंमोन नाय मान्दि बिदै दैया बेलाय दाउआनो बिदै दैनो रोंला नै सावगासिनो दङ जोंनो आसला नाय मानि उदै सिङाव मा दङ मानसिफोरनि गोथाङै नायोब्ला बिदिनो सावनासो नायनांगौ बा खामफिननांगौ गैया खामजालायोबो हाफ्रुजेनबाय नै ओइ गस्ला खुलाय दा थैनायजोबगोनलै हाय जेकेटा सुखानांसिगौ जेकेटा सुखानांसिगौ दे नै बिदिया दंसो नैबाव बहाय एम्बुआ दात मासहाय मोसौनि सिखान बेलथायफिनलायलायबाय आरो बेयाव बिदै